ओमफ्राय टाउनाव थांनो होनबाय आङो मा लायनो होनबाय हौवा लोगो हमहैनो होनबाय आं दा बायदियाव नोंखौ मोनाब्ला हां लायालासिनो थैगोन आं जेब्ला आंखौ सेंग्राफोरा सिमाङाव फैजानो लुबैयो अब्ला बिसोरो मेथाइ खनो सिमाङाव आंनि नों मानो फैया आंबोथ' नोंनि सुथुर नङा दे एबारो सिमाङाव थांबा मेथाइ खनगोन ओरैबायदि लाब गैया आदा नोङो सिमां सुजुना सिमाङाल' मोननो हागोन मोगथाङाव हाया आदा मोगथाङाव हाया हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दिनैयो माने बिराद मिनिदों मानोना जोंना एग्जामा जोब्बाय डिग्री कमप्लिट जागोन ना जाया मिथिला जायखिजाया बेक थाबाबो थायाबाबो जोंना एग्जामा जोब्बाय आरो दिनैयो लास्ट एग्जाम जोब्बाय दा जोङो आंनि लोगोआ साहा फुदुंगासिनो आं बेखौ खोन्थानो नागिरदों नै बियो हिरा बसुमतारी सिब्रे बसुमतारी बेखौहाय साहा फुदुंगासिनो बादल बरसा बिजुली तत्तु जवानी आंनि रुमाव फैनानै नै बे हिरा बसुमतारीया देलायफैगासिनो साला मा नागिरदों बियो नाय टेबोलखौबो माबायदि अबस्था खालामजोबनानै दोनदों गुलाय गुजाय ओइ हिरा नोंथ' आंजों बिराद रायजायोमोनलै बिराद रायजानो हामालै हिराया जि रायजाखायो बियो नों रायजाया आंजों नों बांसिन रायजाथारो आंजों होदाव रायजाथारो एबार रायजानो गसिगोन आंथ' लामा सामानि होदावग्रा फुदाखा नोंनाथ' नोंना हुदाखासो ओमफ्राय थेवबाबो आं रायथारोना नोंखौहाय माबा मोनसे माबा मावबानो देलाय दे आं फुननो नागिरदों मा कालारखौ होनांगौ थांनोसै साननैसोनि उनावहाय न' फारसे गावबा गाव थाग्रा खुलियाव देलायग्रा मानसियालाय नों देलायबाय थाथ' दे आं बिसोर थांनो बायदि नुखो देलायगासिनो आसोला आं दा बै बेलेग लोगोफोरनि रुमावहाय थांनि माथो खोमलावसो सिखारदो आं लायनोसै सिखारदो सिमाङाव सोर दंफैयो नोंनि उन्दुनायावहाय नोंनि उन्दुनाय सिमाङाव सोर दंफैयो नोंनि सिमाङाव सोर दङ नोंनि सिमाङाव सोर दङ सोर दंफैयो सिमाङाव बेखौबो डिस्टार्ब खालामदों नोंनि सिमाङाव सोर दङ नोंनि सिमाङाव सोर दंफैयो रावबो गैया ए नोंनि मबाइलाव सोर दङ आंनि मबाइलाव जेबो गैया आङो दा जानाय लोंनाय नायगासिनो जन दङ नामा जानाय लोंनाय नायदों जन दङ नामा जन गैया जेबो गैया जानाय लोंनाय नायदों बिरियानि दा बेलेगफोरनि रुमाव थांसैलाय आङो हेलौ माथो नांलायगासिनोसो मानो नांलायदों थाखुमा जोब्बाय सेस खाग्लुंजोब्बाय फुलि कृष्णा अनिकेयाव थाखुमाजोब्बाय हनै नोंनि सिमाङाव सोर दंफैयो नों जे उन्दुनानै दङ सिमाङाव आंनि नों मानो फैया DSC4 नोंनि सिमाङाव DSC4 पेपार दङ नामा
सिमाङाव नोंनि सोर दङ जाखो ओइ फुलि खानाया साफा खालामग्रो मा होननांगौ बिसिना एग्जाम जोबथ'वाखै आंना एग्जामा जोबग्रोबाय बिथाङा जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि ना 24आवहाय दंबावो आरो एग्जामा जोङो सानैजों ओरैनो हट ओइचएसआवहाय रुममेटमोन जोङो दा डिग्रियाव रुममेट नङा आरो बियो आलदा रुमाव थायो आं आलदा रुमाव थायो ओमफ्राय जोङो बे इउएन एकाडेमि क'क्राझाराव जोङो 5 इयार्स जाबाय 5 इयार्स जों एक्सपिरियेन्स मोनबाय बे 5 इयार्सआव नोङो मा मा सोलोंबोखो माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोखो हस्टेलाव थानानै माबायदि मोनदों हस्टेलनिफ्राय थांनो बादों नामा ना बायाखै बिथाङा केमेरायाव खोन्थायासै आंनि सिगाङाव खोन्थाबाय जे बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स मोनबाय गोबां एक्सपिरियेन्स मोनदों होननानैल' खोन्थादों नाथाय मा मा एक्सपिरियेन्स मोनदों बेखौ खोन्थायाखै आरोना नोंसोरखौ आङो भिडिअ खालामनानैसो गारजोबगोन एबार मानो बेबो आंनि रुममेटमोन ओइचएसआवहाय जोङो 5 इयार्स जाबाय बे इउएन एकाडेमियावहाय बेथ' एसे उन्दैनिफ्रायनो फरायबोदों इउएनआवहाय बिथांनि महरखौ नोंथांमोना नायनो लुबैदोंबाबो नुनाय नंला बिथाङा देखायानो लोगोफोर आं न'आव थांनो थाखाय एसे पेकिं खालामहांबाय लेखाफोरखौ जाबहांबाय बोस्रांहांबाय हुगारस्रांबाय हाद्रि गफंनानै थानायफोरखौ दा एसे पेकिं खालामहांगासिनो आरोना बेफोरो आंनि डिग्रिनि लेखा ओमफ्रायो कपि गोजामोन ओमफ्राय नैबे बेफोर गासिबो आउट लेखा गोजा मेगाजिन ओमफ्राय माखासे आलदा आलदा बिजाबफोर आरो बेयो आलदा बाहेरा लेखा बेफोर माखासे फाइल ओमफ्राय आं बेवहाय लेखाफोरखौ बाक्सुआव सोजोबनोसै जिखौ बोखारनानैहाय जिखौहाय नैबे ट्रलिया एसे खालि दङ ओमफ्राय बेगफोरावहाय सोनोसै लेखाखौ बाक्सुआव सोना लांनोसै बेखौ जाबनानै आं खर' गिदिंनाय मोनलायबाय ओंखाम जायैजों माजों लेखाया बाक्सु मोनसे जामारो बाक्सुआनो इमान गिदिरखा बेवहाय बाक्सु मोनसे जाबाय सोर थिखांनो हागोन बेखौ दा बाक्सुनि मा बुस्थु नांखो नै बौबाय थै गबाय आरो ओरैजाय थानाय बे जिखौहाय नैबे ट्रलियाव सोबावनांगौ बैयावहाय बेग दङ बे बेगाव सोनांगौ अ माय गड संगितया बोरो नोंसोर नोंखौ बुनो फैदों आङो आं नोंखौ उन्दुदोंबासो हामगौ सानदोंमोन आंखौ दहाय माबा उन्दुनायावहाय डिस्टार्ब खालामहैनायनि आं दहाय उन्दुनानै दंमोन ओमफ्राय इमान दरजा बुहैबाय थाबाय जों गासिबो साथामबो उन्दुनानै दं ओमफ्राय हिरिया खोन्थाबाय खोरखिथिं थांबावनो नागिरलायदोंनो आं फैथ'नाङा दा फै उन्दुदों होननायावहाय आं उन्दुफुनायावहाय सिखारनांगौमोन उन्दुफुनायलाय माथो राव हरखो ओमफ्राय नोंनो सिरि मोननो मायबा उन्दुनायखौहाय ओमफ्राय दा सिरि मोनगानानै खेव फैनायामोन सिरि मोननानै आरो उन्दुनायावहाय आरो रागा फोजोंबावबाय ओमफ्राय आंखौहाय हाला हाजोबबाय मबाइल नायदों हाया हाजोबबाय बियो दहाय दा सिरियास लादों बियो फुंनि माबानिफ्रायनो फरायनाय बियो मा होनो 9टानिफ्रायनो फरायनानै बेलासिनि दासो 6टा जानानै दलद थादों ओरैजाय उन्दुगासिनो गोदोर नङा नै एसेबो उन्दुगासिनो आसिमा उन्दुदोंना आसिमाया ओमफ्राय डिस्टार्ब आसिमाया खिनो जादों हेल' लोगोफोर आं बिनि फरायनायावहाय डिस्टार्ब खालामफैदों बियो आंखौहाय दहाय उन्दुनायाव डिस्टार्ब खालामहैनायनि संगिता नों बेसेबां बुरजा हाखो गासिबो हाजोबबाय अके आसिमायालाय आसिमाया जोंना माबासो इउनिक आरो एसे जेन सानसे फरायबानो हाजोबो बिथाङा आं दानि हिरि आंखौहाय आं दखानाव थांना फैदोंमोन नालाय
ओमफ्राय टाउनाव थांनो होनबाय आङो मा लायनो होनबाय हौवा लोगो हमहैनो होनबाय आङो बियो हौवाखौनो लोगो हमहैनो थांखादों बे ओमफ्रायो जेबो सानैनि बेबायदि होनदों गारो बोलो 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 बा हा हेलौ बोलो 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 बा नोंसोरखौ डिस्टार्ब खालामजोबनानैसो गारगोन आं बोलो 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 मानसि मोजां मानसि मोजां ओइ जोंना इयुनना मिस्ट्रिफोर थाग्राया दै लोमबाय मा जाबावनांगौ जाखो अ नै आदाया दैयावसो थाबायगासिनो दै लोमबाय बै ओंखाम संग्रामोन ओमफ्राय बालाखौहाय प्लास्टिकजों खोबनांगौ जाबाय नङाबा बियो बोहैखालांसिगौमोन ना प्लास्टिकजों खोबनांबाय नै मिस्ट्रिफोरा गोजौआव देखायगासिनो बालाखौहाय बिल्डिं सायाव आदा बेसेबां केजि अमाया बारा नङालै 300ल' एसे मोदोम आराम दंथारोमोन आराम दंथारो नै बियो मोदोमनो बेयाव बुरजाथार दंबावो दिन्थिलाय आयौ जि बुरजा दंबावो मासेखा नामा मासेखा ए माथो जेबोखौनो जायाखै नोंसोरलाय हो अखा बोथोरावहाय पकरा गुदुं जानांगौ माथो जेबो जायाखै गैला सेस लाजिजोब्बाय दुद आब'आबो लाजिदों नामा लाजिदों हटेलनि बिगोमाया ए जेबो जायाखै बिसोरो ओरैनोसो जिरायफैदों चावमिननि थाखाय प्रिपारेसन बेसेबां गोबाव जाखो आदाया बेयाव खामानि मावनाया हो 3 मास ओरैनो बोसोरबेसे जाखो जेनेबा बिदि बेबायदियावहाय खामानि मावनाया 8 बोसोर अ बबेयाव सोलोङामोन ए अमस्रि साउथ इण्डियानिफ्राय क'क्राझारनिफ्राय सोलोंनाय मोननोसै हा हा खेबलायबाय जावैसिनो नङा इउटुबावसो होयो आङो होनाय जाबा होगोन अखा बोथोरनि फिथा लावदुम रुबायसो नै आब'ना फार्स्टआवनो केमेरा खेबनायखौ लाजिदों फिथा सावग्रा आब'आ गावलांदों आं थारनो मानसिखौबो खेबफाखै ना माखो बाल खेबफाबाय आङो मानसिफ्रा नुबा मिनिसिगोनसो आंखौ मिनिया दे